बुंदोंसो फायथम आरो मेथम औ सार मा खबर लाना फैदों नोंसोरलाय माबालाय सार बै एमएलए नि बाथ्राखौसो लाना फैदोंमोन जोङो खेंख्रा एमएलए बाथ्राखौ सार बै खेंख्रा एमएलएनिसो खबर लानासो फैदों नोंसोरा मा नोंसोरो बर' बिमानि हारिमुखौ महिलाफोरनो बन्द होबाय नामा नोंसोरो बे लंपेन्टआ खु होनदों हाफां बे बर'नि हारिमुआ लायना फैलाय गोख्रै नोंसोरखौ मा बुंदों लंपेन्टआ खु होनदों लंपेन्टआ खु होनदोंलाय नोंसोरखौ गामसा गान गामसा गान नै बेखौ नाजाव आरो गोख्रै गान होनदों बेजों माथो बिदि बारनांगौ गिदिर स्टेजआव सुवादफोर साला गिदिर बासन होयो नोंसोर साला गामसा गाननानै सालाफोर स्टेज गिदिराव साला बासन होनायखौनो खोनाया आं साला सुवादफोरखौ नायहर साला सुवादफोर साउथ इन्डियानाव तामिलनाडु स्टेटआव गावसिनि हारिमुखौ मानसि गिदिर जाब्लाबो बिसोरो गावनि हारिनि नेरसोनखौ नागारा बिसोरो तुथि लुङि गाननानैब्लाबो बासन होयो आरो नोंसोर मा खामानि सोलियो नोंसोर थेख्ला मैया दाख्लैनि देरफुनाय मानसियासो साला होनबाथ' नोंसोर एमएलए जानांगौबा बुंगासिनोसो जागोन नोंसिनि दारैनो बै रायजो राजानि मानसिया सोलोङो स्वादफोर सोलोंनानै ला बर' हारिनि गाननाय जोमनायखौ गाननानै जुदि स्टेजआव गाखोनानै बासन होनायमोनब्ला गामिनि मानसिफ्राबो सोलोंगौमोन थाग्रायखौथ' दिनै गाज्रि मानसि होनो गान होनदों गान गोख्रै दासो समायदों एबारसो बर' हारिया नोंसोरखौ नायनानै सोलोंसिगोन मोसो मानि मोसानांगौ सार साला दाउ सिदेलाय मोसा होनदों दाउ सिदेलाय मोसा मानि मोसाबावनांगोन सार बागुरुम्बा मोसा होनदों बागुरुम्बा मोसाबाव दासो गोजोनदां ओरै फै होनदों ओरै फै दानिया बुं नोंसोरो मा खबर लाना फैदों नोंसोरलाय माबालाय सार बै खेंख्रा सारा इलेक्सन खाथिनि थाखाय नोंथांनि मदद लुबैनानै जोंखौ थिनहरदों दे जागोन मानसिफ्रा निदानाव गोलैब्ला बोखांनायानो नैबे थाख्लायनि खामानि नाथाय खेंख्रा एमएलएनो खोन्थाय गुरलाबा
नैजि नांगोन लाख नैजि माने लाख आरो नोंसोरो दिनैनिफ्राय गामसाखौ आंगो महर होनानै गानदो गानगोन ना जागोन सार जाथारगोन दिनैनिफ्राय जोङो गामसाखौनो गानबाय थाथारगोन सार मोजांसो मोनदों सार खरसा खम जायो थांनोसै सार थानो थांसै दे सार फैदै साला आंनि मानसिखौनो बिरनानै जोबावबायसो अरजाला अब्लाबो हारिनि नेरसोनखौथ' सोलोंनानै थांबाय सानसे समाव एमएलए जाबाबो सुवादफ्रा गावनि हारिनि ड्रेसखौनो गाननानै देखायसिगोन बे अरजाला कुल डाउन बुरबक आदाय आदाय आदाय